समाव आङो फैफिननो नागिरबाय जिहेतु राजखान्थि बेलायाव जिहेतु दायो राजखान्थिनि बांसिन बारहावाया बारगासिनो दङ बिटिसिआव गुबुन गुबुन राजखान्थिफोराबो हाबफैगासिनो दङ आरो बे समाव आङो मोनथिनो लुगैदों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै थांनाय बोसोरनिफ्राय जिहेतु बिपिएफ आरो इउपिपिएल खौसेथि जानायनि माखासे बाथ्रा बे सरसा सोलिबाय थादों नाथायबा जोङो नुबाय जे साननैसोनि सिगाङाव हाग्रामा महिलारिनि जितु पार्टी बिथाङा 22टा समस्तियाव 22 जन केन्डिडेट बेबायदि डिक्लेयार होबाय आरो बिथाङानो फिन खेबसे लास्ट मुहुर्तआव नैबे मानावनो एबसुआ दायथ' लाफिननानै बे खौसेथिनि बाथ्राखौ सावरायफिननांगौ होननानै बुंदों नाथाय बे समाव बिथाङा हठातनो 22 जन केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामबाय आरो बिथाङा मा खारनाव बेबायदि हठातनो खौसेथिनि जानायनि जितु बाथ्रा बुंनाय बेखौ नारगारनानै बिथाङा केन्डिडेट होग्रोबाय बेयाव माबायदि सम्भब जाबावगोन नैबे समाव खौसेथिनि जुदि सावरायनाय खौसेथिनि बाथ्राया हाग्रामा महिलारिनि खुगायाव समायखाया मानोना खौसेथिनिफ्राय डिफारेन्ट जानाया हाग्रामा महिलारिनि थाखायनो जाबोदों होननानै गावसोरनि हथित्तफोरनिफ्रायनो बुंबोनाय खोथा खौसेथिखौ लुबैया होननानै जोंथ' हाग्रामाजों बिराद क्ल'ज थानानै खामानि मावबोफेराखै खिन्थु बिथांजों क्ल'ज थानानै खामानि मावबोदोंमोन बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों मिथिनो मोन्दों जे खौसेथिया हाग्रामानि थाखायनो जानो हायाखै 2005 मायथाइयाव जिथियानोखि गिबि खेबनि बिटिसिनि इलेक्सन जाबोदोंमोन बिसायख'थि जाबोदोंमोन बै समाव बिपिपिएफ होननाय मोनसे राजखान्थि हान्जा दानाय जादोंमोन ज'है बयबो बड'लेण्डखौ सालायनांगौ होननानै बिटिसिखौ सालायनांगौ होननानै दा बेयावनो गावनो मोनसे पार्टियाव थानानै पार्टिया डिक्लेयार होनाय केन्डिडेटनि उनावबो आरो एक्सट्रायै केन्डिडेट होनानै मोनसे गावस्रालायनायखौ लाबोजेनग्रा मानसिया बेनो आरो बै मानसिया दिनैनि समाव खौसेथिखौ बोरै खालामगोन बोरै बुजिगोन बेयो खौसेथिनि बाथ्राखौ आरो दाखालि बावै बुंदोंमोन बे गावआ आङो खौसेथिनि थाखाय रेडि होननानै बे बाथ्रायाथ' बिसासयग नङा खौसेथिनि थाखाय रेडि मोनबा बेखौ आवगायबोनानै केन्डिडेटखौ डिक्लारेसन होलासिनो थाग्रोनांगौमोन बे बोरै खौसेथि जागोन दा बे बाथ्राफोरखौ लानानै जुदि जों सावरायनो नांगोनबा हाग्रामानि थाखाय बा हाग्रामा थासान्दियाव बर' हारिया राजनितिक भाबै खौसेथि जानाया असम्भब बे बाथ्राखौ जों मिथिगौ मानोना बियो गावनि थाखायल' सिन्था खालामनो हायो गावनि थाखायल' सिन्था खालामगोन गुबुननि थाखाय सिन्था खालामा आरो जाति माहारिजों बिथाङा सोमोन्दो गैला मोनसे समाव दङमोनबाबो दिनैनि समाव बियो कमप्लिटलि सासे बिजनेसमेन आरो पलिटिक्सखौ बियो बिजनेस हिसाबै लादों मानसिखौ सिबिनो थाखाय नङा बा जनहादारनखौ सार्भिस खालामनो थाखाय नङा बिथाङा बेखौ कमप्लिटलि बिजनेस हिसाबै लादों आरो जायनि थाखाय जों मोनसे सन्देह खालामदों बिपिएफ आरो बिजेपिजों सिङाव मोजां मोनसे सोमोन्दो जाखोमानानै गोबां जायगाखौ बिजेपिनो हगारना होगोन बिपिएफआ बेखौ जोङो दिनै हमदांनो हादों मानोना बियो जुदि टिकेटखौ डिक्लेयार होनायबा गासैखौबो होगौमोन मोननै फेस खालामनाय नङामोन मानोना खालिंदरावबोथ' केन्डिडेट दङ बिस्रा बिग्रा दङ भेरगावआवबो बिग्रा दङ मदैबारियावबो बिग्रा दङ हरिसिंगायावबो दङ मोनफ्रोमबो जायगायावनो बिग्रा मानसिफोर दङ खिन्थु बेखिनियाव होआसै हैनि अन्तरालाव मा थानो हागौ मा थाखोमानो हागौ जेरैहाय थांनाय एमपि इलेक्सननि समावहाय बिजेपिजों बुजा-बुजि जानानै माखासे रांखान्थि लाबोनानै बे गावनि जि रेजर्ट बाथौ खेराइ रेजर्टखौ बिराद जाकमाक खालामबाय बे माखासे बुस्थुना लाना फैबाय बे दा गोबां जायगाखौ बियो फैसाजों डिल खालामगोन हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां जायगाखौ गोबां समस्तिखौ फैसाजों डिल खालामनानै गावनि जि बिजनेस बेखौ मजबुत खालामगोन जोङो बेबायदि मोनसे मोनदांनो हादों आरो बे समखिनियाव बियो बेखौनो खालामबोगासिनो दङ निश्चय आङो बे समाव मोनथिनो लुगैबाय स्पेसियेलि भेरगाव समस्तियाव आं बे समाव फैनो नागिरदों
बिटिसिनि जितु समस्ति भेरगाव समस्ति काउन्सिल दा बे समाव आं मोनथिनो नाजागोन जिहेतु भेरगावआव सासे एक्जिस्टिं इएम दंखायो इउपिपिएल हान्जानिफ्राय नाथायबा जों माखासे बेहाय खुनुक खोनाक खोनायो जे इउपिपिएलनि इएम एक्जिस्टिं इएम थासेयावबो माखासे बिजाथि नागिरनाय आरो बेहाय फारसेथिं जाहैबाय बिजेपिनि जितु एमएलए बा आसाम बिधान सभानि स्पिकार बिस्वजित दैमारिया बे समस्तियाव दङ आरो ओंखायनो जेरैखि जाया बिथांमोना नैबे समाव बिटिसि काउन्सिलाव एमसिएलए महरै दैथायहरनायनि थाखाय बिथांमोना बे समाव टार्गेट खालामगासिनो दङ दा बे हिसाबै नोंथांमोननि जितु भेरगाव समस्ति एक्जिस्टिं इएम थानायनि उनाव गुबुना बा बे माने अपोजिसन हान्जाफोरा बेहाय माबायदि एसेबां साहस जादों जे जों बेहाय जोङो देरहाथारगोन बा बिपिएफनिफ्रायनो जा जों देरहागोन बिजेपिनिफ्राय जों देरहागोन बेबायदि मोनसे सरसा जोलै गेजेर मा खारनाव बेबायदि थासारि सोमजिदों देरहागोन होननानै लानाय जि सरसा माने राजनैतिक हान्जाफोर देरहागोनखौनो लानानै खामानि मावो आरो बेवहाय सिंनि थासारि आरो सिङावहाय बेसेबां खामानि मावनो हादों बेनि सायाव सोनारो जोङो बुंनो हायो जे केन्डिडेटसारखौ लानानै गुलुं गुजुं जादों होननानै माखासे मानसिफोरा बुंनो नागिरो बिजाथिया सोरबा एमसिएलए एक्जिस्टिं थाबाबो इएम एक्जिस्टिं थाबाबो बिजाथि नागिरग्राफ्रा बेयो राजनितिक हान्जायाव थाखायो बे थाखायो बेनि फाइनाल डिसिसना हाइकमान्डनिफ्राय जायो जायखौ होगोन जायखौ होआ सोरखौ होगोन सोरखौ होआ माब्लाबा माब्लाबा ओरैबो जायो जे एक्जिस्टिंखौ दोनथ'नानै गुबुनबो लाना फैनो गोनां जायो आरो गोबाङावनो एक्जिस्टिंखौनो लानानै खामानि मावनो गोनां जायो आरो मावनो हायो दा बे डिसिसना जोंनि हाइकमान्डनि सायाव सोनारो आरो एज ए पार्टि हिसाबै जोङो मोनबा समस्ति नट अनलि भेरगावखौ लाफानानै जोङो मोनबा समस्तिखौ देरहानायनि थाखायसो खामानि मावदों जेननायनि थाखाय नङा आरो भेरगावआ जाबाय जोंनि मोनसे प्रेस्टिजियास समस्ति खालेंदुवार आरो भेरगाव जोंनि आखायाव थाखानाय मोनसे प्रेस्टिजनि इसुसबो थाबाय बेयाव आरो गोबां बोसोर गोबाव सम संग्रामि हत्याजों थानाय समस्ति होननानै बुङोबा पानेरि समस्तियावमोन एमएलए हिसाबै जोङो बबेबा मोनसे इसुसनि थाखाय बेखौ कनसिडारेसन खालामनानै बिजेपिनो थांनाय बाराव हगारना होनाय जाबाय दा बिदि होननानै बेबो नङा जे बिजेपिया बेयाव बिराद मजबुत संग्रामि हत्याजों थाफानाय जि थानायखायनो भेरगाव समस्तिया दिनैबो संग्रामि हत्यानि आखायावनो दङ बिजेपिया बेयाव गोबां दाबि खालामना लासोबाबो आं सानाखै जे बेखौ बिथांमोना माबा मोनसे खामसोनो हागोन आरो दिनैनि समाव बिजेपिनि जिखिनि माखासे बिबुंथिफोर बे बिबुंथिया भेरगाव ओनसोलाव थानाय भेरगावनि जिखिनि संग्रामि सत्ताजों थाफानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनि बिखायाव नांगासिनो दं आरो बेयो मोनसे चेलेन्ज हिसाबै इलेक्सननि गेजेराव ओंखारबोगोन खारन इलेक्सननि गेजेराव ओंखारबोनानै बिजेपिनि बिनि जि थासारि बे थासारिखौ सारखार खालामगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बेखौ लानानैबो जोङो पार्टि हिसाबै खामानि मावगोन आरो बेयो सुरु जागासिनो दङ ओंखायनो जोङो बांद्राय बेले बेजे सानाखै जे भेरगावआबो जोंनि आखायावनो फैगोन खालेंदुवाराबो जोंनि आखायावनो थागोन गोबां नाजादोंब्लाबो हानाय नङा मानोना जिखिनि सिटुवेसन बिभिन्न समाव बिभिन्न सिटुवेसन जायो बे सिटुवेसनजों थाफाथारनानै खामानि मावग्रा होननानै बुङोबा बै ओनसोलाव थानाय मानसिफ्रासो खामानि मावगोन बिस्वजित दैमारियाबो भेरगावनि नङा भेरगाव ओनसोलनि नङा पानेरिनिबो नङामोन बियो बिनि दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ बियो मिथिनाय नङा आरो मिथियैखायनो दिनै बिदि मोनसे रल लानानै खामानि मावफ्लांबाय थादों बियो आरो बिनि मोजांनि थाखायबो खामानि मावनायखौ नङा बेनिफ्राय जायफ्रानोखि बिजेपिनि दैदेनगिरिफोर जोंनि स्टेटनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकियानो होन बा स्टेट मिनिस्टारफोरानो होन
बिथांमोना दसे फैगोन दसे थागोन बेयावहाय मायाबा मोनसे सिटुएसनफोर जायोबा बेखौ खोमोरनो थाखाय बिथांमोना फैनाय नङा बेयाव जोंनि गेजेराव बुजा-बुजि खालामनो समन्वयखौ खौसेथिखौ लाखिनो आरो एबा गोजोनथिखौ लाखिनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनाय नङा बेनिखायनो जोङो दाथियै बुंनो हायो जे बिथांमोन बायदि माखासे मानसिफोरा फैयोबाबो जोंनियाव बिराद मायाबा खालामसोनो हागोन होननानै आंहा बारा फोथायनाय गैया बिथांमोनखौ जोंहा फुल कनफिडेन्ट दङ जोङो थांनाय 2020आव जायफोर जायगाफ्राव रेसपन्स मोनाखैमोन दिनै बैफोर जायगाफोराव गोबां रेसपन्स फैगासिनो दङ आरो मोजां मोनसे थासारियाव फैगासिनो दङ बे हिसाबै जोङो एज ए पलिटिकेल डिस्ट्रिक्ट भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनबा जोंनि आखायाव दङ समस्ति आरो बे मोनबा समस्तियाबो खौबो जोङो देरहानानै फैनो हानायनि मोनसे लामाया दिनै क्लियार जानानै दङ बे समाव आङो सावरायनाय हाबाफारि बेखौ जोङो फोजोबनो सानबाय जिहेतु नोंथांजों गोलाव सम सावरायबाय आरो ओंखायनो नोंथांनिफ्राय जोङो माखासे खोथा मोनथिबाय जिहेतु UPPL हान्जाया बोरै थासारि आरो फैबाय थानाय समफ्राव नोंथांमोना मा खामानि मावनो लाबावदों बिनिबो फोरमायबाय आरो थांनाय समफ्राव जिखिना खामानि मावबाय गभर्नमेन्टआव थानानै बेखौबो नोंथाङा फोरमायबाय आरो बेखायनो आङो मोननैसोल' सोंथि खालामबावगोन एसे जाय बाथ्राखौ नैबे समाव रायजो राजाफोरनिफ्राय सोंथि जागासिनो दङ भेरगाव बियाब हिसाबै UPPL हान्जानिफ्राय गोबां टिकेट नागिरग्रा दङ खैराबारियावनो जा कालेंदुवारावनो जा गुबुन गुबुन समस्तियावनो जा गोबां बिजाथि नागिरगासिनो दङ नेरखां खाख्लारि हिसाबै बे बारनि BTC बिसायख'थियाव बबे बियाबाव नोंथाङा बिजाथि हिसाबै नागिरगासिनो दङ आरो गेलेनो थाखाय रेडि जानानै दङ आङो दासिमबो बिजाथि बिदि नागिरनानै ओंखाराखै हाइकमान्डनि डिसिसन बियो आङो दिनै डिस्ट्रिक्टनि सासे प्रेसिडेन्ट बबेबा मोनसे स्पेसिफिक मोनसे समस्तियावनो गेलेथारनांगौ होननाय बेबो खोथा गैया जे जायगायाव जुदि सानलोङोबा हाइकमान्डआ जुदि सानोबा बबेबा मोनसे जायगायाव आमुगनि गोनांथि दङ बेखौ लानानैसो बै सिटआ देरहाबोनो हागोन बिदि होननानै साननाय जोंनि हाइकमान्डनियाव दङबा आं बेयाव निस्सय गेलेगोन आरो मोनफ्रोमबो समस्तिया मोनबा समस्तिनि मोनफ्रोमबो समस्तियानो आंनि समस्ति मानोना आं बे मोनबा समस्तिखौ लिडिं खालामगासिनो दङ एनि प्लेस जिखि जाया प्लेसाव जुदि होनो होननानै सानदोंबा बेयाव गेलेनो थाखाय आं रेडि निस्सय जोङो मोनथिदों जिहेतु नोंथाङा फैबाय थानाय समाव जिहेतु मोनबा समस्तियाव दायथ' हिसाबै थानाय हिसाबै नोंथांनि दैदेननायावनो नोंथांखौ लानानै नेरखां खाख्लारिखौ लानानै जाहाथे बाखि मोनब्रै समस्तियाबो जाहाथे देरहाथों बेखौ जों आसा खालामनाय मिजिंथिबाय आरो नोंथाङाबो सासे प्रमद बर'नि जिथु दैदेननाय फैबाय थानाय जिथु सरकार बेयाव सासे अंखिदार हिसाबै MCLA बा EM महरै नोंथाङाबो सासे अंखिदार हिसाबै जानो हाथों जों बेखौ आसा खालामदों जायखिजाया बियाबावनो जा बेखौ जों आसा खालामबाय आरो नोंथांनि जिथु मावनो लानाय थांखि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि जिथु खामानि मावनो लानाय बियो मोगथां महर मोनथों बेखौ जों आसा खालामदों आरो ओंखायनो बे समाव दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि आं बेखौ फोजोबनो सानबाय आरो फैबाय थानाय समाव नोंथांखौ फिन खेबसे लोगो मोनफिनखौ आसा खालामदों गोबां खोथा सावरायनो दंबावो आरो नोंथांजों सावरायनो मोननानै गोजोननाय मोनबाय प्रमद बर'नि जिथु मावनाय दांनाय खामानि सायाव नोंथाङा निस्सय मेगनजों प्रेक्टिकेलजों माखासे नुगासिनो दङ आरो बिनि सायाव नोंथाङा खम समनि गेजेराव माखासे जोंनो खोथा फोरमायबाय आरो फैबाय थानाय समाव नोंथांनिफ्राय जोङो माखासे खोथा मोनथिनो नाजाबावगोन ओंखायनो दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बे सावरायनाय हाबाखौ बेखिनियावनो फोजोबबाय आसा खालामबाय नोंथाङा फैबाय थानाय समाव बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि फिन खेबसे बुंफैदों बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि खामानि मावनो हागोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि सावरायनाय बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ